2 बोसोर आराय बोसोर जाबाय बेयाव फोरोंगिरि सोसनना दोननाया बुस्थुआनो इलेक्सन टाइमावसो मोनफायो बेयाव मिथिबाय फोरोंगिरियाव बे फरायसालिखौ फोथांना दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एबसुनि सानैसो सेंग्राफोरजों लोगोसे गामियाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि लोगोसे नारा नाथा जालायनाय भिडिअ क्लिपखौ जों नुनो मोन्दों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दावराव दावसि जालायनायखौ जों नुनो मोन्दों बै एबसुनि सानैसो सेंग्राफोरजों लोगोसे गामियाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव नङा होनब्ला रायजोफोर थारैनो बै जाथाया बेसेबां बर' हारिनि थाखाय गनायजाथाव स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट फुल क्लियारै बुजिनो मोनगोन दिनै बै सानैसो एबसुनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बा सानैसो सेंग्राफोरजों गामिनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि मानो नारा नाथा जानो गोनां जाखो आरो मानो बेफोरबायदि दावराव दावस्रि जानो मोनखो माहारियारि आफाद रैखाथि होग्रा सानैसो एबसुनि दैदेनगिरिफ्रा थारैनो बै जायगायाव थांनानै गोरोन्थि खामानि मावमारदों ना रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव गोरोन्थि खामानि मावदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट मिन्थिनो मोनगोन क्लियारै बुजिनो मोनगोन रायजोफोर बिथांमोना बुंदों एबसुनि सानैसो सेंग्राफ्रा बे जायगायाव सानै फोरोंगिरिनि गोनांथि जादों आरो बे फोरोंगिरिनि थाखायसो जों बेवहाय बाथ्रा रायलायनो फैनाय जादों आरो बेखौ लानानै माखासे गामियाव थानाय रायजो राजाफ्रा मा बिथांमोनखौ पलिटिक्सनि बाथ्रा बुंहैदों होननानै बिथांमोननि सायाव गाग्लोबनायखौ जों नुनो मोन्दों बा नारा नाथा जानायखौ जों नुनो मोन्दों फिन बेवहाय रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ बुंदों बेवहाय नोंथांमोना पलिटिक्सनि बाथ्रा दाफुं मानोना बे जायगायाव मा इलेक्सन टाइमावल'सो बेवहाय नुजाथि फैयो बेनिखायनो नोंथांमोना नुजाफैयानो साबसिन आरो बेवहाय पलिटिक्सनि बाथ्रा दाबुं बैफोर बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों दा नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो आरो क्लियारै नोंथांमोना बुजिनानै लाग्रो अब्ला आङो बैसोर एबसुनि सानैसो सेंग्राफोरजों लोगोसे गामियाव थानाय रायजो राजाफोरजों नारा नाथा जालायनाय बे भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायग्रो आरो खोनासंग्रो जोंनि गामि स्कुलाव मिटिं होदो आरो जों खोनादों जाथि थैनाय थांनायनि खोथा फैयोबा बेयाव समाज फोसाबनायनिफ्राय समाज फोसाबनायनिफ्राय आरो सोलोंथाइ समाज फोसाबनाय बिथिंनिफ्राय आरो राजखान्थि बिथिंनिफ्रायबो सावरायनोबा इलेक्सन उनावहाय जाथि थैनाय थांनायनि बाथ्रायाव नोंनि बायदि मा मोनो आं रायलायदो खिन्थु एजेन्डाखौ बेखौ लानाङा आं बुंखादों खुलुमनानै बुंनांगौ जोंनि गामियाव मोनथाम बिभाग मोनगोन पलिटिकनि सोर जेरावबोसो बेयावनो होगोन खिन्थु जोंनि ड्राइभार खाथिखौ बुंना हरदों मेलापारायाव सोर बुंना हरदों जोंबो दिनै केस होदों जों मिथिगौ प्लिज खुलुमदो गामियाव हाब फरायसानि खेथ्रआव बुं बिमा बिफा गारजेननि खेथ्रआव बुं जौगानाय खेथ्रआव सावराय खिन्थु नैबे बर्थमान थासारियाव राजनितिखौ लानानै खुनु दिना नोंथांमोना एजेन्डा लानाङा आं बेखौ खावलायग्रोखादो आगोलावनो नोंथांमोना बेखौ मानो खोनायाखै जों खोनासंबायना इलेक्सन टाइमावसो फैयो बेफोरो इलेक्सन टाइमावसो जायो बेफोरो स्कुलाव बेयाव 2 बोसोर आराय बोसोर जाबाय बेयाव फोरोंगिरि सोसनना दोननाया बुस्थुआनो इलेक्सन टाइमावसो मोनफायो बेयाव मिथिबाय फोरोंगिरियाव बे फरायसालिखौ फोथांना स्कुलाव फरायसालि बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनो बेयाव जों खुलुमदो बेखौ जों मोजां मोनदों जोङो सोलोंथाइनि बिखय रायलाय जौगानायनि बिखय रायलाय जोंनि गामिया बहुत सोलोंथाइ बिथिङाव रायलायालासे साखरि सासे मानसि साखरि गैया जोंनि गामियाव बिनि बिखय रायलाय सोलोंथाइ बिथिङाव राजखान्थिनि सोमोन्दै दा रायलाय बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै टंला आनसलिक एबसुआ 6खान स्कुल
स्कुलावबो मास्टार भिउ खालामदो माबा मोनसे गोरोन्थि जों बिदिखौनो बुंगोन आं बिदि होननानै जे नों राजनितिनि खोथा दिहुननो हाना जों गामियाव फरायसा आफादा मालाबा राजनितिजों इनभल्भ दङ नामा मा इनभल्भ दङ राजनितिजों हिस्टरिखौ जोंबो मिथिगौ जोंबो मिथिगौ हिस्टरिखौ जोंबो मिथिगौ आदानि दैदिना बे आसि थुला खिनो मा दरकार नोङो बेफोरनि खोथा बुं राजनितिनि खोथा बुंनो दरकार गैयाना गामिनि थासारिया गाज्रि जौगानाय गैया अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय नङा होनब्ला खोनाबाय बुजिबाय बै एबसुनि सानैसो सेंग्राफ्रा रायजो राजाफोरनि गेजेराव खेंफोरथिदों आरो बे बाथ्राया मा बे जायगायाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों बा स्टुडेन्टफोरनि थाखाय फोरोंगिरिनि आंखाल जानानै दङ नैबे फोरोंगिरिनि आंखाल जे लांदां जायगा बेखौ सुफुंनो होननानै जों बेवहाय रायलायफैनाय जादों नैबे बाथ्राखौ बै एबसुनि सानैसो सेंग्राफ्रा जोंनो फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों बा भिडिअ क्लिपनि गेजेरजों बुंनायखौ जों खोनानो मोनदों नङा होनब्ला रायजोफोर दा बिनि बेलायाव रायजो राजाफ्रा बुंदों जे नोंथांमोना बेवहाय पलिटिक्सनि बाथ्रा दा बुं आरो पलिटिक्सनि बाथ्रा बुंफैनो नाङा थासारिया ओरैबायदि गरम बेबायदि बाथ्राखौ बुङो जेराव नोंथांमोना पलिटिक्स बा इलेक्सन खाथियावल'सो बेफोरबायदि नुजाथिफैबाय थायो नैबे जायगायाव होननानै माखासे गामियाव थानाय रायजो राजाफ्राबो बुंदों नाथाय बाथ्राया बबे गनायजाथाव थारैनो एबसुनि सानैसो सेंग्राफोरनि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो ना गामिनि रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राया सैथो ना असैथो स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर मानोना नोंथांमोननि कमेन्टआ नैबे दिनैनि भिडिअ इम्परटेन्ट जानानै फैदों मानो होनोब्ला एबसुनि सानैसो सेंग्राफ्राबो दिनै जोंनि माहारियारि बर' हारिनि रैखाथि होग्रा आफाद फिन ओरैहाय रायजो राजाफ्राबो गावसिनि जायगा गावसिनि एरिया नङा होनब्ला दा जोङो रावनिबो गेजेर नङा दा थारैनो बै सानैसो सेंग्राफोरनि एबसुनि सेंग्राफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव ना आरो रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव ना असैथो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव मानोना नोंथांमोननि कमेन्टआनो इम्परटेन्ट जानानै फैदों आरो नोंथांमोननि कमेन्टजोंनो जों फैबाय थानाय साननैनि उनाव जोङो भट होनो मोनसिगोन बयबो बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा बेनिखायनो नोंथांमोना कमेन्टखौ हरनो दाबाव आरो फैबाय थानाय बिटिसि बिटिआर इलेक्सनाव सोर देरहागोन बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब